खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय जोंनि बे प्रान्जल नार्जारी निउस चेनेलाव दायो आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बोरबारि बाथौ मन्दिर पट बेहाय दङ जोंनि एक्स एनडीएफबी आदामोन बिथांमोना दाखालि बावैसो मोनसे भिडिअ खालामदोंमोन बा खौरांगिरिनि मेल खालामदोंमोन बे खौरांगिरिनि मेलाव बुंदोंमोन जे एक्स एनडीएफबी जायबा एसनि दिहुनगिरि बि संबिजित बिथांखौ साबायखर बावदोंमोन आरो साबायखर बावखांनायनि साननि उनावनो बिथाङा मोनफैदोंमोन बिश्वनाथ जिल्लायाव दा बिथांमोना मा बुंनो सानदों बेनि सायाव बेनिफ्राय जों मिथिना लागोन आरो आदा दाखालि बावै नोंथाङा बुंदोंमोन जे बिथाङा फैबाथाय माबा मोनसे खालामनांगौ बिनि बागै मा बुंनो सानो सारखौ जोङो गोजोननाय गावनि जायगायाव फैफिननायखौ जों गोजोननाय मोनदों सारा गावनि जायगानिफ्राय जाथिनि थाखाय नांनो ओंखारलांदों हाग्रानिफ्राय आरो बर' हारिनि आफादखौ बे साननैसो गोबाव सम दैदेनबोनानै आरो गावनि हारिखौबो कार्बि माहारिखौ जौगानो थाखाय गावबो आरो साननैसो आफादखौ सालायबोनानै दा गावनि जायगायावनो फैफिननायखौ जोङो गोजोननाय थादों आरो सारखौ जोङो साननैसो उनाव जोङो थांनानै बरायहैनो बा लोगो मोनहैगोन होनना जों आसा खालामो ओमफ्राय दा बिथाङा नोंसोरखौ खबर हरदों नामा बेहाय जों खबर मोनथ'वाखै जों माबायाव नुदों निउसफ्राव नुदों सारनि माबाखौ दा जों बेखौनो जोंनिफ्राय गोजोननायजों लोगोसे सारखौ जों मोनसे मेसेज होनो लुगैयो बिटिआरनि बायह्रायाव बिश्वनाथ सारियालियाव बिथाङा जेरैबायदि आफादाव थानाय समाव रायजो राजाखौ जौगानो थाखाय ओंखारदोंमोन हादरनि थाखाय दा आरो दा गावनि जायगायावनो रायजो राजाखौ अननानै फैफिननायाव बिनो रायजो राजाया खामानि मावनो थाखाय बा बे संबिजिर सारखौ माखासे रायजो राजानि सुबिदाफोरखौ मावलांनो थाखाय बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि बा ट्राइबेल माहारिनि थाखाय प्रमद बर' सारा संबिजिर सारखौ माखासे सुबिदा हरगोन होननानै आं आसा खालामो आदा नोंथां बिनि सायाव मा बुंनो सानो गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम आंनि खुलुमनाय थाबाय बाथ्राया बेनोदि दा जोंनि जिथु बे आवानि एनडिएफबिनि संबिजित सारा दिनै जोंनि गेजेराव बा समाजनि गेजेराव बा समाजखौ हामलायनानै समाजनि मोजांनि थाखाय दिनै समाजजों गोरोबलायनानै सोलिनो थाखाय समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय दिनै ओंखारबोबाय बाहेरायाव बेनि थाखाय बिथांनिसिम हाजासे खुलुमनाय थाबाय आरो साबायखर थाबाय आरो बिथांखौ जों गोसो गोरबोनिफ्राय माने बरायनाय थाबाय दा जों बेखौनो लुबैयो जे बिथाङा रायजोफोरजों बा समाजजों बा जोंनि बे माहारिजों बर' माहारि बा जोंनि ट्राइबेल माहारिजों माने लोगो जालायनानै बा ट्राइबेल माहारिनि जोंनि मोजां हामलायनानै बिथाङा जाहाथे मोजां खामानि मावलाङो बा बिथांनि थाखाय जोंबो दङ मदद दङ जों जुदि माबा मोनसे खालामनो हायोबा बिथांनि मददनि थाखाय बेनि थाखाय जों अराय सम जों रेडि दङ अराय सम जों लोगोसे थागोन गतिके बिथाङा जेबो सिन्था खालामनो गोनां गैया बिथाङा मात्र बेखौल' सानथों जे जोंनि बर' माहारि बा कार्बि माहारि बा जायखिजाया जोंनि ट्राइबेल जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ लोगोसे लानानै माने जौगालांनायनि थाखाय जिथु बिथोन बा बोसोन होयो बे बिथांनि बेबायदि बोसोनखौ बेसेन गोनां बोसोनखौ जोङो फालिलांनो थाखाय जों अराय सम रेडि दङ बा थियारि दङ ओंखायनो बिथांखौ जोङो फैनायनि थाखाय जोङो हाजासे माने साबायखर थाबाय आरो जों थाबैनो बिथांखौ लोगो हमनानै जोङो बरायनो थाखाय माने आगान सुरगोन आरो बेखिनियानो जोंना बुंनांगौआ आरो गोबां भिडिअ नायगिरिफ्रानो सोंदोंमोन जे बि संबिजित बा संबिजितनि जायबा दिहुनगिरि बिथाङा हाबा जादों जायाखै बा जुलि जादों जायाखै होनना सोंदोंमोन दा बेखौबो जों बिनिफ्राय मिथिना लागोन बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन बिथां आदाया मिथिगौ नामा बिथाङा हाबा जादों जायाखै गथ' गथाय दंना गैया बिनि बागै बिथाङाथ' जाथिनि अनसुला दा माबागोन बियो आफादाव हाबैनि सिगां हाबा जाखानाय हिसाबै बियो ट्राइबेल माहारिनि माखासे माने नासयजानायखौ थानो हायैनि थाखाय बर' हारिनि आफादाव एनडिएफबिआव बियो जयेन जादों जयेन जानायनि उनाव एनडिएफबिखौ बेसेबांबा केडारनिफ्राय गाव लिडारसिम सालायनो मोनबाय एबा जेरैबायदि गावखौनो माने सेक्रिफाइस खालामनानै बियो सासे फरायसानिफ्राय सासे फोरोंगिरिसिम मावबोनो हानायखौ जोंनिफ्राय हाजासे जोङो गोजोननाय थादों आरो बिथाङा ट्राइबेल बा बर' माहारिनि एकर्डसिम थानो हानाय जेरैबायदि अनसुला गथ' गथाय गावनि न'खर
हिन्जावखौ बियो सानसे साननै बा दोनलांथ'नानै बे जाथिनि नांनो हानायखौ जोङो गोजोननाय मोनो। बिथाङा आफादाव हाबैनि सिगांनो हाबा जाखानायमोन। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथांमोना मा बुंखो मा खावलायखो। दा जोबथारनायाव आदाया माबा मोनसे बुंनो नागिरदों, बिथाङा लास्ट बुंसिगोन। आं बेखौनो आरो बुंबावनो सानो बिटिआरनिफ्राय प्रमद बर' सार आरो गबिन्द सारमोना जाय संबिजिरा जोंनि रायजो राजा ट्राइबेल माहारिखौ अननानै गावनि जायगायाव फैफिनबाय। दा बिथांखौ रायजो राजाखौ माखासे जौगालांनो थाखाय संबिजिर सारखौ माखासे रायजोनि खामानि मावनो थाखाय सुबिदा होयो। बेखौनो आङो हाजासे बिटिआरनिफ्राय बिटिआरनि बाहेरानि रायजो राजाखौ माखासे संबिजिर सारा माखासे सुबिदा मोनगोन होननानै आं आसा खालामो बेखौनो।